Nih, Borea bustu sesi. Oh, mati masuk keluar. Nih, Bapak di jalan nih, kok kayak. Nggak Bapak di jalan nih. Halo, good morning लोगोफोर. Borea आरोबाव गोदान भिडिअ. Good morning. दायो फुंनि 5ता जायाखै ना जासिगोन. ना नायहैलायनोसै ना. सेन सानायाव सेन सानो सेन. नायलांबाय थादों नोंथांमोना. नांगोना नाङा दिनबा नाया नायनोसै. हालेवग्राफोरा एवगासिनो होनो. नुदों दा? नो नायलांबाय थादो. दैयानो चाप्लुं चुप्लुंसो नै. Lalu, ini ya. Apa komplain lah mang, kamu jaga? Komplain ya? Lalu, sen naik gini sen. Oka kebenar hilang nanggen, jangan hilang nanti. Main dia dah, main sirah. Ini sen sana dinding. Nayaलाय दङ दंनायालाय नाथायब्ला जिबौबो दों आरोना जिबौ दङ जिबौ खारलांबाय जिबौआ नै नायाबो बारग'बाय माथो मासे नै आस्ते खारबाबो गवा नाफ्राबा मा बुङो माथि मासे लखब लादों Hei, मोनबाय नाया एसे आरो याव खखा नायबावनो र' खखायावथ' नांखाया ना खान्दाया दावखोयोसोना दावगायोसो इलायनि खारबावदोंसो ना खान्दाया बेयाव दुब्लियाव खाथिदों ओइलाय साहाफोरबो होनो ओइथिं ओइलाय होनो खाथिदों नाया दुब्लियावसो दंमारो उनै नायलांबाय थागासिनोमोन आरो बेयावबो खखा नायबावनो खखायावबो मोनो नामा सेनावथ' जिबौ दंमोन मासे खारबाय वाव नायानो ना मेरला बेयाव सेस हरावनो नायफैनायबासो मोजां मोनसिगोन बिनि नाखौ ने सेस जाना थाजोब्बाय नै माबायदि जाना थादों नै खखायाव नुबाय दा माबायदि जादों नै सेस सेटेप माबायदि नायलाय नाया नै
Nih नुदों दा nih. Nोंथांमोननो खाथियाव खिथिनो आं दैखौ खनना दोनखांबाय आं आरो नै साला लिवारा साखौ बाना होदो आरो नै नै ना मोनजालायसिगोन ना नै खखायाव नांलायबाय एसे नुयो दा नै खखायावबो नांबाय सेनावबो नांबाय एसे मोनजासिगोन आरो ना बेफोरथ' गाज्रि जाबायलै जानाय नंलादां माखासेया गोथां गोथांफोरखौ लांसै अरे हमनोबो हायाब्रा माथो डेन्जार नाब्रा बिसोरलाय खखायावथ' बिबार बायदि जाना थाबाय नै दे लस जाबायलै नै हरावनो नांनायमोनदां नै मादि जाना थाजोबखो बारे गवाखै नै बिबार हेन नांना थाबाय जिं जिङाव जागासिनि बोथिसेनि मोनबाय आरो ना फ्राय मोनजागोन फ्रायबो मोनजागोन बिदिनो हालेवग्राफ्रा एवबाय थादों दुब्लियाव दै हाबनायदों जिबौ दन्दादोंमोन आरो दों खारलांबाय माबाखौबो खफाखौबो बुखुनानै लोङो हाजोथिं अखा फैबासो नाया फैयो जोंनियाव नङाबाथ' गैया नै हा बालि हाबना थाजोबनायसो बे ससेया नै गाइसमोन बेसेबां मोनबाय आरो ना नाखौ दायो थांनोसै खामानि दंबावो न'आव नोंथांमोना दिनैनि ना हमनायनि ना साना जानायनि आइडियाखौ बोरै नुखो आरो ना नाखौ मोनबाय दायो न'आव थांगासिनो नै गाइसमोन मोनजासिगोन नाखौ इसेबां बुरजा नङा आरो ना आधा केजि जागोनदां फानलायलायनायनि जानाय नङा आरो ना नोंथांमोना दुखु दामोन बुरजा मोननायबाथ' फाननो हागौमोन आरो ना 2 केजि 3 केजि मोनोबा फाननो हायो बेनिखायनो फानलायलायनायनि गैया आरो ना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामना होनो हागोन आरो ना दायो न'आव थांगासिनो मोनसाबबायना दादि एबारावबा नै गासिनो आरो नै बेयाव मा दोङो नुदों नै बरिया बुस्थु सोर सोर जानो मोजां मोनो अर्गेनिक लकेल न'नि माइ जिगाबनि आरो ना बरिया बरिया बुस्थु मोनजासिगोन नायाबो नै आरो बेयावबो दंबावोसो नै साम'आबो गोथावसो जानो नाखौ सायगासिनो सायग्राफ्रा साबसक्राइब खालामना हो गाइसमोन जायफ्रा गोदान आं चेनेलाव साबसक्राइब शेयार लाइक खालामना हो लागाव मोजांसो खोबनासो दोनदों मैया एवनाय थाइजौआ बेफोरखौ मैगंजों जागोन टें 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 टें